दुब्लियाव थांगासिनो आरोना लोगोफोरा आं दा लामाया मोनहांबाय आरोना नैबेनो साल दंफां जा गिदिरथार सान्दुं गोसाथारलै आइयो दुब्लियाव थांगासिनो आरोना आं माने खामलाफोरनो साहा हैनो नागिरदों जा सान्दुं गोसाखानि लामाफ्रा आइयो बरिया जाबाय नै माइया ओइस गोथांल' नुजोबखायो ओस सान्दुंआ खाथ्रालै मा ओरैबो गोलोमफ्रुजोब्बाय आं लामाफ्रा नायदो नै खामलाफोरनो साहा लाबोबाय आरोना आं नैबे साहा दै बिस्कुट गय फाथै लाबोफादों आरोना बर' गामि दुब्लिफ्रा नै गोथां बरिया नुखायो बिराद गरम आरोना दिनै सान्दुं गोसाथार जाला ले खोथिया फुग्राफोरसो खेबहरखो ना माखो सोमखिजाखै गारोफोरलाय लासै लासैलाय जि मोजां मोजां नुहुरखाबाय जों जेबो नङालै माइ गायनायावलाय अबाय गुफुर जानांगौ होथेनासो थांनांगौ सोर खेबखादोंमोन दा सुलिया खेबाखैलै माथो खेबगासिनोलाय बेनो खेबगासिनो स्रोस्रो लाबायनोलां खामलाफ्रा नै जोंना होननानै बिस्कुटआ मोजांखौ मोनबोआखैलै दखाना मेथायानो गैयामोन लोंलाबायदो गाइखेर पाउदार लायबाबो अबावथो लामोनलां खोथिया लांनांसिगौलाय जोंनि माइ आरोना बरिया जाहांबाय नै बिसोर बरिया जाबाय आरोना जोंना गरमथारलै रोगानो बाबाय सिनेमा शुटिंसो खालामफैदों होनदों नामा नोंसोर एक्ट्रिस जाबोबाय होनदों दा फुबाय थादोलै नोंस्रा रोगानोसै आं खोथिया नैबेसोनो आरोना जोंना बस्थायाव सोना लांनोसै आं बस्थासे जाब्रा सोखाबाय आरोना आं खोथियाखौ बाननानै लांसै आं फाफ्लियानो साजोबलायसिगोन ना खोथियाखौ बानबाय आरोना आं नै देन्जार गिलिर ससेयावनो हेस फेस नेखाबाय जा गोजान लांनांगौ खोथियाखौ लाबोखांनानै दोनफैबाय आरोना आङो नैबेसोराव गायजोबगोन आरोना बेयाव 6 बिगाल'सैमोन हाबाय सैसेल'सैबाव एबाराव एक'सा खालामबाय आरोना आङो जा बुरजा लाबोदों दहायनिफ्राय बांसिन आखासे आखासे फुलांदोलै जाबाय आखासे आखासेल' फुलांदो जाबाय गासिबो आखासे आखासे खालामलांदो बुरजालै एथ' सान्दुं गोसायावलाय बैयाव मा मानसिफोर मोना जिरायगासिनोसो बैयाव मा मानसिफोर मोना जिरायगासिनोसो आखासे आखासे फुनानै जाबायलै 12था जानोसै 20 मिनिट 15 मिनिट लिंबाय ने हा
साजों जायालै बिदि खामानि मावनायाव ओंखाम नांथारगौ। आं साजों जाया। मोसौ दै दौखाबाय आरोना आं दोस्लायलांखाबाय नै जोंनि मोसौ हालुवा ओइथिं मासे दंहैबावोसो मासेया नैबेनो आरोना दै दौनानै दोस्लायलांसै भिडिअ'आव फिसा फिसा नुयो बोलो गैयि मोसौ नैबे औवा बारियावनो खालामबाय आरोना नैबे औवाखौनो देनजार जाखायो है हर जाहै गाहायाव देनजार गांसो दं आरोना नै औवा बिलाइ जौ गोरान लाबाय नै लोगोफोर दुब्लियाव हारसिं लोंहैसै आं बिन्दासनो जौ गोरान लाबाय आं मिमि पेकेटसे मिमि पेकेटनै ओमफ्राय महाराजा पेकेटनै जौजों होहैसै दुब्लि बारियाव हारसिं लोंहैबाय थागोन आं दिनै फेनानै दुमफ्ला दुब्लि बारियाव उन्दुबोगोन थांगासिनो आरोना आं नैबिसोरनो आरोना माथो हाथारा नोंसोरलाय माबोरै गायना हो हाथारालै खामला गायग्राफ्रानो दे माबोरै गायना हो माबोरै गायना हो ना लाजियो केमेरा खेबबा जौआ आंनिसो जाजोबसिगोनलै नोंसोर गैला मोनलोंला जौआ आंनिसो जाजोबसिगोन लोंनानै दुब्लियाव हारसिं दुमफ्ला उन्दुलांसै आं गोदो फट'खौनो खेबजानो मोनाखैमोन बिसोर दासो खेबलाबायबाय आं नै जौ लोंहोनानै दा गायफिनदोलै थान्दा जानायनि दा जौ लोंबा गायनो रोङा नोंसोर थुब्रिलांलाबायजोबबालाय लोंनानै बारायबा थुब्रिलांलाबायजोबदो